गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि गेदेर फोसावथाय। फैगौ 10 मेआव फरेस्ट बेटेलियन आरो गोबां फरेस्टारफोरनि साख्रिनि थिसननायखौ होगोन। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया थांनाय 16 एप्रिल खालि काजिरङा माहारियारि हाग्रामायाव हरखाबै दावबायहैदोंमोन आरो हाग्रामानि रैखाथिनि सायाव खौरां लादोंमोन। बे दावबायनायाव गिबि मन्थ्रिया काजिरङा हाग्रामानि रैखाथिखौ नोजोर होनानै फैगौ 10 मेआव फरेस्ट बेटेलियन आरो गोबां फरेस्टारफोरनि साख्रिनि थिसननायखौ होगोन होननानै फोरमायथिनानै होदों। मख'नो गोनांदि 2023 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय गान्दानि फलाननि आखायाव जखा जानायनि खौरां मोननायनि उनाव गिबि मन्थ्रि शर्माया काजिरङा हाग्रामायाव दावबायनानै खौरां लादों। मनीषा बर'खौ जिनाहारि खालामनानै बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ सोरखारा फासि होनांगौनि गोख्रों दाबि दैखांदों। मनीषा बर'खौ बुथारनाय दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनानै गोख्रोङै साजा होनांगौनि दाबिजों दिनै सनितपुर जिल्ला एबसु बर' थुनलाइ आफाद, ट्राइबेल संघ, आरसु आरो गुबुन गुबुन आफादफोरा दिनै खौसे थेलामारायाव रेलि खालामदों। मख'जायोदि थेलामारा दख'रानि सिङाव थानाय बरगाव सापरि गामिनि मनीषा बर'खौ थांनाय 13 एप्रिल खालाराव तेजपुरनि उषा नगराव थानाय भारा न'आवनो देबाशिष खर आरो बिनि लोगो सेंग्राफ्रा जिनाहारि खालामनानै बुथारनानै गालांदोंमोन। बुथारजानाय समसिम मनीषा बर'आ तेजपुरनि पान्जाब नेशनेल बेंकआव साख्रि मावोमोन। जाथायनि उनावनो दायनिगिरिखौ हमनानै साजा होनांगौनि थाखाय न'खरनिफ्राय तेलामारा पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोनब्लाबो नाथाय दायनिगिरिखौ 120 घन्टा सम बारलांनायब्लाबो हमनो हायैयाव ओनसोलनि रायजोफ्रा दिनै दुथां देबाशिष खरखौ हमनांगौनि थाखाय थेलामारा पेट्रल पाम्पनिफ्राय सार्कोल अफिससिम रेलि खालामदों। बे हानजा सुनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिपेन बर' आरो बोसोनगिरि खुंख्रा सरगियारियाबो बाहागो लायो। रेलियाव बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो लोगो आफादगिरि प्रशान्त बर'आबो बाहागो लायो। बिजेपि राजखान्थि हान्जानि थाखाय मोनसे गेदेर खहा। कर्नाटकनि बारग' गिबि मन्थ्रि जगदीश शेट्टारआ कंग्रेस दोलोआव हाबबाय। कर्नाटकनि बारग' गिबि मन्थ्रि थामहिनबा बिजेपि दोलोनि दैदेनगिरि जगदीश शेट्टारआ बिजेपि दोलोखौ एंगारनानै दिनै कंग्रेस दोलोआव हाबनायनि खौरां मोन्दों। बारग' गिबि मन्थ्रिखौ कर्नाटक बिधान सभानि सिगाङाव बिजेपि दोलोखौ नागारनाय नुनो मोन्दों। जगदीश शेट्टारआ कंग्रेस दोलोनि गाहाय माल्लिकार्जुन खारगे, कर्नाटक रायजो कंग्रेसनि आफादगिरि DK शिव कुमार आरो कंग्रेस दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरनि नोजोरथिनायाव बेंगालुरुआव थानाय कंग्रेस मावख'आव कंग्रेस दोलोआव हाबो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। आसामनि हजाइ जिल्लानि लंकायाव थांनाय 16 एप्रिलनि मोनायाव खाखि पुलिसनि सिग्रोमनायाव जुवायाव लोब्बा थानाय खमैबो 7 सुबुंफोरखौ हमनो हायो। सुलुंनि बायदिब्ला लंकानि खाखि पुलिस थानानि अफिसार इनचार्ज समल ज्योति फुकुननि दैदेननायाव लंकानि ख्रिंख्रिं गामियाव गासै 7 दायनिगिरिफोरखौ जुवा गेलेनाय मोगा-मोगियाव हमनो हायो। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जादों अमित सिन्हा, बिक्रम मजुमदार, सयमल मजुमदार, रूपम मजुमदार, तपन मजुमदार, अजित मजुमदार, उत्पल दास आरो रामकृष्ण मजुमदार होननानै मिथिनो मोननाय जादों। बरमायाव बिटिसि सरकारनि गेदेरथार मावथांखि बोरमा मिशनखौ बेखेवबाय। बाक्सानि बरमायाव दिनै बिटिसि सरकारनि डाइरेक्टर अफ एनिमेल हासबेन्ड्रि एन्ड भेटेनारि डिपार्टमेन्टनि बानजायनायाव SOPD स्किम 2022-23 मायथाइ मावथांखिनि बेनिफिसियारिज अफ बड'लेण्ड गड मिशनखौ मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनानै होयो बिटिसि सरकारनि जुनार बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। प्रमद बर'नि दैदेननायाव गड एन्ड साइन्टिफिक गड सिट टु दा सेलेक्टेड बेनिफिसियारिज अफ बड'लेण्ड गड मिशननि जोहै गासै बिटिआरनि 4 जिल्लानि सा 135 जन बेनिफिसियारिजफोरा गिबि खेबनि थाखाय बे खाबुखौ मोननो हानायजों लोगोसे बाक्सा जिल्लानि सा 59 जन बेनिफिसियारिजफोरनो बे खाबुखौ होनाय जागोन होननानै बुंथियो मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। बे बेखेवनाय हाबाफारियाव नुजाथिदोंमोन मिरु इउपिपिएल आइजो गांखं नेहाथारि हेलेना सरगियारि, मुसलपुर जिल्ला इउपिपिएल आइजो गांखंनि आफादगिरि कनिका दास बर', मुसलपुर देहिरा ब्लकनि TCLCनि मासिगिरि बिटिसि सरकारनि सोरखारि मावख'आरिफोरा बाहागो लायो। रायजोआव फिन गिख्रंथाव खारसि बिरसि बुथारनाय जाथाय। आसामनि काछार जिल्लायाव गोमोथाव थासारियाव सासे हाबा जानाय आइजोनि गोथै सह बोखांनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला जिउ खहा जानाय आइजोनि न'खरा आइजोखौ फिसाय आरो फिसायनि न'खरा जोथोबनि थाखाय माखासे दाननिफ्रायनो इनाय अनागारि खालामबाय थादोंमोन होननानै फोरमायो आरो आइजोखौ बिसोरनो बुथारदों होननानै दायजाबसिनो। दायो दायनिगिरि न'खरा खारखोमानानै दं होननानै खौरां मोननाय जादों। बिनि सायाव पुलिस बिफाना गोख्रों नायबिजिरगासिनो दं होननानैबो मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। MS लक्ष्मी इन्डास्ट्रिजनि सेथि लांदां रंजालि बैसागु फोरबो फालिथाय। आसामनि दाब दाब जायगाफोराव बैसागु एबा बिहु फालिनाय बायदिनो दिनै चिरां जिल्ला रुनिकाटा दरगाव गामियाव
MS लक्ष्मी इन्डास्ट्रिजनि बिगोमा कमलाकान्त काक्लारिया गावनो इन्डास्ट्रिसावनो गामिनि आरो खाथि खाला गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै सेथि खेबनि थाखाय लांदां रंजालि बैसागु फालिदों। बे हाबाफारियावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों लोगोसे गामि आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लानानै 2023 मायथाइयाव गामिनि फरायसा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजाद होना उथ्रिसारनाय फरायसाफोरखौबो थुलुंगाखां बरायना हेफाजाब होयो। लोगोसे गावनि फिसाजो लक्ष्मी काक्लारिखौबो मुम्बाइ TISS निफ्राय एमफिल उथ्रिसारना फैनायखौबो बरायो। बेजों लोगोसे गोबां गामिनि बुरै बुरै आइजो आरो गोबां बे कारखानाजों सोमोन्दो थानायफोरनोबो बैसागुनि मुङाव दान बान्था होयो।